धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बर' कछारी अनसाइगाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव बैथि बोसोरनि 8 मेआव खुंनो गोनां खेराइ हुनाय फोरबोनि खामानिया फ्राय जाफुंनायनि लामायावसै। खेराइ हुनाय फोरबोआव बयखौबो बाहागो लानो खावलायदों बानजाय आफादनि आफादगिरि सुक्रेश्वर गयारिया। 8 मे 2022 मायथाइयाव जानो गोनां जिहेतु खेराइ हुनाय हाबाफारि, बे खेराइ हुनाय हाबाफारिया दासिम जोंना 100% हाबाफारिया आवगायना दं। दा बे हाबाफारिया गाबोननिफ्राय जागायगोन। बेवहाय जोंना गासै जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेसेबां बर'फोर दं, बे मोन 22 जिल्लानि मानसिफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेयाव PKWSCनि बानजायनायाव बिथांमोननि जेसेबां मावफुं सोद्रोमा दं बिथांमोनाबो बेयाव फैनानै मोजां बाहागो लागोन। 22 जिल्लानि जेसेबां सुबुं दं बेयाव मोजाङै बाहागो लागोन। बिथांमोना गाबोन सफैजोबगोन। दिनै माखासे सफैबाय। दा जोंनि बेवहाय गासै गुबुन रायजोनिबो बेयाव फैगोन, मेघालयनि फैगोन, अरुणाचलनि फैगोन, त्रिपुरानि फैगोन। बेयाव बिथांमोना गाबोन बे हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैगोन मोजाङै मोजां। सरकारनिफ्राय सोरबाफोर बाहागो लायो ना आसाम सरकारनि? आसाम सरकारनिफ्राय जोङो बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ जों हांख्रायदोंमोन। बिथाङा फैनो हानायब्ला माबा मोनसे जाहोननि थाखाय। दा आसामनिफ्राय गुबुन बेबायदि मन्थ्रि जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय नंला। फैयै बर' एकर्डआ खेबथाम जानायनि उनाव जोंबो माने बिटिसिनि बाहेरावबो मोनसे काउन्सिल मोनबाय। दा बे हिसाबै दा मोनसे सान्थि परिबेस फैबाय। बेनिखायनो जोंनि जाय बिथांमोना बर'नि मुङाव बर' हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय, गावनि जिउखौ बावलांबाय, बा जोङो बे आन्दलन खालामनाय सोरखौबा दुखुआव खोख्लैबाय, सोरखौबा बेफोरबायदिनो बायदिसिना माने माबा मोनसे प्रब्लेम मावनो गोसो गैयाबा मावफ्लांबोबाय। दा बेनि थाखायनो गासैबो सान्थिनि थाखाय, सुबुंनि सान्थिनि थाखाय, बा जोंनि सोरगोआरिफोरनि सान्थिनि थाखाय, गासैबो बर' रायजोनि बा बर' सुबुं बा सुबुं माहारिनि सान्थिनि थाखाय दिनै जे बेवहाय बर' कछारी अनसाइगाव हायुङारि खुंथाया मोनसे खेराइ होनाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिनि रिसिपसन कमिटिनि जानाय बा बानजाय आफादनि जानानै आं खोब गोजोननाय मोनदों जे जोङो जिहेतु दिनै बे खेराइ होनाय हाबाफारिखौ गासै 20 जिल्लानि अनगायैबो माखासे गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैगोन आरो बेवहाय फैनायाव जोङो दिनै माने रायजोफोरखौ बेखौनो खावलायगोन, बयबो सान्थिनि थाखाय बहाय बाहागो लाफैनांगौ, लानाया मोजां। आरो जों जिहेतु फोथायो मानसिया गोदो गोदायनि आजै आजौनिफ्रायनो जे जोंनो मोनसे बिसास बा जों भगबान जे दं, बा जोङो जोंनि गारबोनाय बिरफोरखौ जे फुजिनांगौ, बा बिथांमोनखौ जोङो मान होनांगौ, सन्मान होनायजों लोगोसे बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो, बा जोंनोबो जायफोरा गोथाङै दङ, गोथाङै थानाय सुबुंफोराबो जाहाथे जोङो दिनै माने जोंनो बोर हरबाय थायो बा जोंनो मावनो गोहो होयो। दा बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिखौ लानायाव दिनै जोंखौ सानजारि नोगोरनि बा आंखौ प्रेसिडेन्ट होनानै माखासे सुबुंफोरखौ जोंनि माहारियारि आफादफोरनि गोबांथार, जेरै जों बुंनांगोन बर' फरायसा आफाद, आइजो अनसाइ आफाद, बर' थुनलाइ आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बेफोरबायदिनो धोरोमारि गौथुम, गासैबो आफादफोरखौ लानानै जों जिहेतु मोनसे आरसि दाबाय। बेवहाय बयबो बाहागो लालायदों, गाजा गोमजायै बाहागो लालायदों। दा बेनिखायनो जोङो गोजोननाय मोनदों आरो जों गोजोननाय मोनगोन जोंनि बेवहाय जाय बिथांमोना बाहागो लानो फैगोन बा बे खेराइनाय हाबाफारियाव लानो फैगोन, जों बेखौ बरायनो मोननानै सानजारि नोगोरनि जानो जों गौरब, बा जों गावखौनो गौरब बायदि मोनदों आरो गौरब खालामनाय बायदि मोनदों। आरो बेनिखायनो जों खावलायगोन बे हाबाफारियाव बयबो गाजा गोमजायै धोरोम बोरोन बा माबा मोनसे जों जुदि सानाबालासिनो गोसोआव बेयो माने बाथौ धोरोम, बेयो ब्रह्म धोरोम, सोरबा जिखि धोरोमावनो थायाथों मानो, बे धोरोमाव थानाय सुबुंफोरा जाहाथे बे बाथौनि थाखाय बा सोरनिबा थाखायल' खालामदों बे नङा। जों बे जाहैबाय धोरोमनि, बे बाथौआ जाबाय मोनसे मेडिया, बेखौ जोङो सोरजोंबाबो फुजिखानांगोन। बे हिसाबै जोङो खावलायनाय थाबाय जे बे हाबाफारियाव बयबो गाजा गोमजायै गोसो गोरबोजों जोंनि सुबुंनि सान्थिनि थाखाय, ओनसोलनि सान्थिनि थाखाय, हारिनि सान्थिनि थाखाय, जोंनि बर' कछारी गाव हायुङारि खुंथायनि आलो गोजोन बा जौगानायनि थाखाय बे हाबाफारिखौ लादों हिसाबैहाय बेवहाय बयबो बाहागो लानांगौ होननानै खावलायनाय थाबाय।